डिस्ट्रिक्ट वुमेन टीमा जोङो बे जोसा माइरंखौनि आबाद जों खालामदों जोंना बेनो उद्देश्यमोन बेखौ आबादखौ खालामनायनिया जे जोङो माने जिथु वर्क कालचार बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय आइजो माहारिफोरनि गेजेराव जिथु मावनाय दांनाय आबादनि जिथु आबादनिफ्राय जिथु माने आबाद मावनानैबो जे थांनानै थानो मोनसे राहा मोनगोन बेखौ जों थांखिनानै जोङो दिनै जोङो जोसा माइरं बाहाय 14 बिगा जों गायदों आरो दिनै बे माइ गायनायखौ हानायनि मोनसे टाइमाव दिनै जोङो मदद जोंखौ दिनै मदद होफैदों UPPL युथ विंस आरो दाख्लैफोरनिफ्रायनो जोंखौ मदद होफैगासिनोखा UPPL पेरेन्ट बडियाबो आरो सेन्ट्रेल वुमेन विंसनिफ्रायबो फैदोंमोन आरो माबा पार्सेल बिथांमोनहाबो दाख्लै फैनानै जोंखौ मदद होखांबाय नोंथांमोन जोङो ओरैनो UPPL सरकारनि बानजायनायाव दा गुबुन गुबुन जिल्लायाव बे हाबाफारिया सोलिगासिनो प्राइमारि ब्लक लेभेलफोरनि जोङो ज' नांनानै माइ हानाय बे माबाखौ लागासिनो प्रग्रामखौ बुंनो सानगोन आंनि जे क'क्राझार जिल्ला इउथ UPPLनि जेनाखि मावथि बे हिसाबै जोङो बिटिआर जेनाखि सरकार बियो 2 बोसोरावसो आगान सुरदों आरो गोबां फिसा फिसा खामानिफोरखौ साननांगौ नोजोर होनांगौ दङ दा बेखौ नोजोर होनानै माने फारफ्रोमबो बिथिंखौ दिनैहाय जों साननानै लानो हानांगोन बयबो जे बिटिआरनि जेनाखि CM साराबो गोदान प्रमद बर' सारा बे हिसाबैनो मोनफ्रोमबो खामानिखौ नोजोर होयै होयै खामानि मावदों आरो आबाद बिथिङावबो बिथाङा नोजोर होगासिनो दङ बे नोजोर होनायनिनो बेयो मोनसे इसारा होननानै जों नोंथांमोना साननानै लानांगोन क'क्राझार जिल्ला इउथ UPPLनि जानानै गाहाम हामलायथिनाय जासिगोरदों जे UPPLआ बेखौनो सिन्था खालामदों जे बिटिआरनि सिगनेटरि सार प्रमद बर' CEM बिटिआर आरो बिटिआरनि सिगनेटरि लरेन्स इस्लारि सारमोननि दैदेननायाव दिनैहाय UPPLआ बेखौनो सानदों जे बिटिआर हालामाव जे हाबा हारिमु एबा आबाद मावनाय बिथिंखौ सांग्रांथि होनो थाखाय दिनैहाय नाजाबाय थादों मानगोनां बिटिआरनि CM प्रमद सारा बेखौनो सिन्था खालामबाय थादों दिनैहाय फिसा हाबाफारिफोरखौ नोजोर होनानै दिनै UPPLनि मोनफ्रोमबो माने जिल्लायावनो UPPLनि दैदेनगिरिफ्रा जे आबाद मावनाय बा माने आबाद मावग्राफोरखौ सहाय खालामनाय बेबायदि हाबाफारि लागासिनो दङ दिनैबो क'क्राझार जिल्ला इयुथआ वुमेन्स विंसजों जुथायै दिनैहाय नैबे बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय दाउलिगुरि गामियाव माइ हाफैदों जोङो दा दहायनिफ्राय हानानै 2 बिगासो हाबाय जोङो आरो गोबाव सम दंबावो बुंनो थाङोबा जोङो दिनैहाय 5-6 बिगासो हागोन आरो दा बेबायदिनो हाबोगासिनो दं आरो हालां नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम ATM सार्भिस हिटाची ATM एन्ड टाटा इन्डिकेस ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे ATM मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।